नै हांसो जागोन दिनै हांसो बुथारबायानो मालाबानो आं बुथारनि सिगां भिडिअ खालामगोन सानदोंमोन खालामनोनो मोनस्लाबदिया दै फुदुंबाय दा दैथिं दै गोदौथ'वाखै हांसो बुनायानो गनानो बायलायलायदों जों खामा दे नोंनि गोदानायखौ संबाय हांसोखौ दा संगोन इखौ आलुदो खुमब्राबो दंमोन खुमब्रायानो सेवबायसो दा आलुदो संनोसै फख्रियाव फंबाय ना सारहैदो ना खर'खौ दा तिता केरेलादो जागोन नै तिता केरेला ओमफ्राय ना खर' दैखौ एवफ्लेगोननो जोंहा आब' फैदो आरो ओमफ्राय संना नायो नै माबायदि मोनजागोनबा दिनै फार्स्ट जाना नायगोन मोनबाय हांसो बेदरा दा खांनानै दोनथ'नोसै सिलभार नानि खर' दिनै बिदै ओमफ्राय ना खर'दो सुफेगोन आरो बिन भाजाया मोनबाय ओमफ्राय बिदिनो दालि संबाय थादो बिन भाजादो आरो दालिदो आं संबाय ओमफ्राय बिब'आ हांसो बेदरखौ ओमफ्राय तिता केरेला ना खर'खौ एवफ्लेबाय नालेंखर दानदो फिथा जानो थावनि फिथा थांना नारेंखलखौ फिसा फिसा हाना लाबाय आं दा ओमफ्राय मिसिङाव गेब्लेहोनोसै मा गेब्लेयाखै गेब्लेबाय गथायखौबो लखबजोबखा नैखौ बयामनिखौ दोनगोन ओमफ्राय नैखौ नालेंखरनि थाव फिथा ओइलाय नोंनि खाथियाव ना नैथिं नों मानि खिथुथिं थादों आंनि लाजिसि ललिपप लालायलायना नामखौनो दै गोबां माया गोबां माया गोबां दानो अख्रबगोन आं lollipop जा जा जासन आबौनो थांथिं नारेंखलखौ होबाय सारायाबो गोदानखा दिनैसो फार्स्ट संखागोन फिथाया जात्रा जागोन र' फिथा ओमफ्राय गोदानाव जात्रा फिथा मोनजासिगोन सोरबा होनो मालाय जात्रा बेदरसो जानांगोन होननानै होमबा मोनजादावबाय थायोनो दा होमबा फिथा मोनजादावसिगोन दै माखौ
फिथाखौबो कुकारावसो दोनबोलायो आरो होमबासो मोजां खोबना दोननो मोजां मोनो